बेखौ बावहरबाय लोगोसे बेयाव सफैनाय जोंनि जायफ्रा गोबाव सम हारि आरो हादरखौ मोजां मोननानै उदांस्रिनि नामाव दावहा नांबोनाय जोंनि लोगोफोर आरो जायफ्रा जोंखौ बेयाव सापर्ट जोंनि फाउन्डार सार रन्जन दैमारिनि गाबोन मोनसे गिदिर प्रग्राम दङ बे प्रग्रामा कर्टआव हियारिं जागोन बेयाव मोजां आरो गाज्रिनि मोनसे रिजाल्टआ ओंखारगोन नाथाय जों बेखौल' लुबैयो जे फरायसम सारनि रिजाल्टआ खौराङा जेन मोजां जायो बेनि थाखाय जों बे केन्डेल लाइटखौ बे समाव जों प्रग्रामखौ लादों आरो बेजों लोगोसे थाबोबावनाय एक्स एनडीएफबी इउनाइटेड फराम लं लिभ रन्जन दैमारि सार लं लिभ हामबायसै बे समाव प्रग्रामखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय फोजोबबाय होननानै बे समाव फोसावनाय जाबाय जों बेयाव केन्डेल लानानै मानि थाखाय बेबायदि प्रग्रामखौ लादों आं एसे सिगाङावबो बुंबाय जों मोनसे साननि राय दङ 15 मार्च 2020 जेन' साननि रायआ अरायसम मोजां रिजाल्टआव फैबाय थायो जों बेखौ हास्थायो गाज्रिखौ जों माब्लाबाबो हास्थाया सार आरो सारनि लोगोफोर इसेबां दं बिसिनि उदांस्रिनि थाखाय जों अरायसम इसेबां थांनानै थायो इसेबां जों अबंलावरिनि सिगाङाव आफा इसोरनि सिगाङाव जों आर'ज गाबबाय थागोन होननानै जों बुंदों दा रायजो राजाफोरखौ नैबे हाबाफारिनि बिसय एबा आर'ज गाबनो थाखाय मा खावलायहरदों आर'जआथ' बेनो जों नैबे आमटेका एरियायाव जिबायदि रिजाल्टखौ मोन्दों मोजाङानो ममबाथि सावनानै बिथांमोनाबो सारमोननि थाखाय आर'ज गाबगोन गाबबायानो जानांगौ दासिमाव बेबादि जों प्रग्रामखौ खालामदों नोंथांमोना बबे बबे जायगायाव आरो बेसे गुवाराव एबा सोर सोर बे हाबाफारिखौ लादों दिनैनि दिनाव जों एक्स एनडीएफबी इउनाइटेड फराम जानानै अल बिटिआर बे प्रग्रामखौ लादों अल बिटिआर बेबस्था लादों नामा दा बिसोरनि जायफ्रा मुंख्लंनि फैसा मोनाखै एबा रिहाबिलिटेसन मोनाखै बिनि थाखाय आवगायनाय दं नामा रिहाबिलिटेसननि बेलायावथ' आवगायदों एक्स एनडीएफबी इउनाइटेड फरामा मोजाङैनो जोंनो रिजाल्टबो होखाबाय जेनेरेल मिटिंआव लाबाय दिनैबो मोनसे मिटिं दंमोन बेंटलाव नाथाय दुखुनांथाव बाथ्रा मानसिया एसे खम जानायखाय सारमोनखौ थेनायफिननाय जादों बिसिनिफ्राय जोंहा दिनै मोनसे मोजां रिजाल्ट दङ बेंटल कमिउनिटि थुक्राझाराव लादोंमोन Diar nabla long live NDFB long live Diar nabla long live ex NDFB United Forum long live ex NDFB United Forum long live